लिंकआबो दासो जोबनो मोनबायना मा खालामबावनो आं दा र' बे लिंक लाबा मा खालामबाय दंथाय कल खालामनि आं हेलौ नै फाग्ला माबा जालायबाय आंहा मा जालायखो बे लकडाउनावलाय गैला होनबायना जालायबाय मा जालायबाय दोन खारा फाराग जाया गारा बे लकडाउन समाव दखान खुलिया गारा अबावलाय जालायबाय हरलाबायनो हानांगौ जाखो देहाय दे नाङा मा खालामबावनोथाय आं जारलालै जायब्रेंजोंबो मानोथो दाननाय गावहानो मोजांबो रायलायहराबा बे बन्द समावलाय बहा दखान खुलिलाबायनोब्रा लकडाउनखौ मिथिखाया नोंहा आं खुलिब्ला 550नि जालायना हरगोन दे नों सिन्था दाखालाम दे जायब्रें दे होनबा दा जालायहरदो दे आंनि लिंकआवसो दे होनबा दोनसै दे या मोनसिगोन होद माथो मोनानाय बायदिसो मोनदोंमोन आंलाय मोनायाखैथ' मा जागोनलै देग्लाय बैसागुआलाय बुरबक मा जानांगौ जानाया जाबाय थागोन आरोलै बेफोरखौ माथा मारिबाय थायो नामा ओंखारनो मोनाबा मोना आरोलै दलर थाबाय था न' सिङाव नै सिखारबोबाय जायब्रेंआ डिस्टार्ब खालामबाय थायो उन्दुनायाव एकदम जाखा मानसियानो डिस्टार्ब जाखागोन आङो एकदम इसिबां मोजां सिमां नुना उन्दुबाय होद फाग्ला बिदिनो जायो मालाय जालायगासिनो जालायग्राफ्रा खथ' बिदिनो जालायगासिनो होद माखौरा माखौ ए मा माखौलै रिसार्जखौब्रा रिसार्जखौ बेखौनो जालायनाय बुङो नै हरलायबाय बे हानाय बांखोआ जाखरा र' बेखौ ओइ हेल' जिबिसो आंलाय बेखौनो बेलेगखौसो बुजिदोंमोन लकडाउन समाव औ दे जौसे थाइसेनि जालायना हरगोन मा जालायनो थिनहरलायबाय नामा आलु भाई नोंहाबो ओंलै बे लकडाउन समाव गैयालै आंनाबो दहायो एकदम खें उन्दुनायाव डिस्टार्ब बिराद सिन्थासो जायोलां बाप्पा बेसे जालायहरबावनोब्रा जालायहरनो हालाना दाख्लैबो सप्तासेयाव आङो बेसेबांबा 550 रांनि जालायहरहोखांबाय रिसार्जखौ आरोबाव नै दा आं दाख्लै आंबो थांदोंमोन हनै दिफारतखौनो बारनो मोनाखै पुलिसा एकदम खामि हारायाव नायनानै सिबदों लावथिया बारग'दों आंबा दाख्लै लांफैथा होजादोंमोन रिसार्ज ओरै जालायदों आं नै ओरै जालायदों आं ग्लेमारजों थांदोंमोन आं आंनि ग्लेमारजों बे जालायनायखौनो बे जालायनायखौनो बुजिबाय नांदों